समायखिरा लाबाय दिनैनिफ्राय खामानिया आरम्भ जासिगोन गावनि मातृभाषाखौ दिनै सदनाव बे भाषाजों जों होननो रायलायनो हानायाव जोबोद गोजोननाय मोनदों जोंना हिन्जाव माहारिनि सास्थ्रनि समस्या बिराद गिदिर दङ आरो जोंहा जुब समाजाव कर्म संस्थापन गैया बेफोरखौ माबायदि संस्थापन होनांगौ बेफोरनो मेन समस्या आरो दा 16थि आसाम आयेन आफादनि जथुमा गिबि साननि हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बेबायदिनो एमएलए बिसायख'जानाय एमएलए बिथांमोना समायखिरा लाबाय आरो लोगोसे क'क्राझार बिधानसभा बियाबनि मानगोनां शिवली महिलारि बिथाङाबो बर' रावजों समायखिरा लाबाय बिथाङा आंजों लोगोसे दं आरो बिथांनिफ्राय जों गोसोनि बाथ्रा मिथिना लागोन बिथाङा गिबि खेब एमएलए महरै बिथाङा बिसायख'जादों आरो बिथाङा बर' रावजों दिनै 16थि आसाम आयेन आफादनि बे जथुमाव बर' रावजों समायखिरा लाबाय आरो बिथाङा बियाबखौ लानानै बिथाङा मा सानदों आरो लोगोसे बियाबनि जौगाथायनि हाबाफारि बिथांखि खामानि आरो लोगोसे बिथाङा दा मन्त्रि आफाद जे मन्त्रि आफादाव बा मन्त्रि मासिखौ लानानै बिथाङा मा सानो बिथांनिफ्राय जोंबो मिथिनानै लागोन बिथाङा मा फोरमायगोन आरो लोगोसे थारैनो दिनैनि 16थि आसाम आयेन आफादनि बे जथुमा थारैनो जोबोर मोनसे गोनांथार जानानै सानदों मानो होनोब्ला बेवहाय गावबा गावनि मेडाम दिनै नोंथाङा गिबि खेब बेवहाय एमएलए महरै बिसायख' जानानै समायखिरा लाबाय मा फोरमायगोन समायखिरा लाबाय दिनैनिफ्राय खामानिया आरम्भ जासिगोन दा समस्तियाव गिदिंनांगौ आरो बिभिन्न जेरैहाय आं होनदोंमोन समस्ति डेभेलपमेन्टनि खोथा बेफोर खामानियाव आङो माने एबारनिफ्राय मोजाङैनो नांनो हासिगोन थारैनो बर' रावजों दिनै समायखिरा लाबाय मेडामा माबायदि मोनदों मोजां मोनदों गावनि मातृभाषाखौ दिनै सदनाव बे भाषाजों जों होननो रायलायनो हानायाव जोबोद गोजोननाय मोनदों दा फैबाय थानाय समाव बियाबनि जौगाथायनि थाखाय माबायदि खामानि मावगोन होनना सानो जोंहा देखो क'क्राझार समस्ति हिसाबै टाउनाबो अभियासलि गोलैदों किन्तु बेनिख्रुइ बांसिन जोंहा गामि ओनसोला गोलैदों जेरैहाय आं जेरावबो गिदिंनायाव नुदों सरलपारानिफ्राय आरम्भ खालायनानै जोंना सिम्बोरगावसिम ओमफ्राय ओरैहाय नायगाव बेफोर ओनसोलसिम माने गराखहनियानि प्रब्लेमा बिराद आं नुनो मोनदों जे गामि गामि खुरखालांदों बे मोनसे बिराद गिदिर समस्या बेजों लोगोसे जोंना हिन्जाव माहारिनि सास्थ्रनि समस्या बिराद गिदिर दङ आरो जोंहा जुब समाजाव कर्म संस्थापन गैया बेफोरखौ माबायदि संस्थापन होनांगौ बेफोरनो मेन समस्या आरो दा मन्त्रि मोनसे सावरायनाय मन्त्रि मासिखौ लानानै मा फोरमायगोन मेडामा मन्त्रिखौथ' मोननांगौ आगेबसे मोनबाय थादों खारन जोंहा अदालगुरियाव सासे मोनखाबाय खिन्थु क'क्राझाराव जुदि मोनाबा हिउज मोनसे गेप जागोन दा बे गेपखौ पुरन खालामनो थाखाय जोंहा मन्त्रित्वखौ नांगौ माने जोंनि समस्तिखौ बा बिटिसिखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जिहेतु क'क्राझारा जोंनि केपिटेल दा बे जायगायाव जुदि मन्त्रि मोनाबा अलरेडि जों 5 बोसोर बिराद लुजार जाखाबाय दा बे फैगौ 5 बोसोराव जाहाथे आदानि दाजाथोंसै मानसिफ्रा दा जों बेनि थाखाय मन्त्रिखौ जोंनि समस्तिबासिया नोंथांमोनहा मैया नुखादों जानो हागौ बयबो माने बिदों आंनिखाय रासिन बिसोर बिदों खारन आंखौथ' आरो जिरायनानै दोननो थाखाय मानसिफ्रा भट होआखै आंखौ थांनानै खामानि मावहै होननानैसो आंखौ भट होदों ओंखायनो बिथांमोननि बे आसा जे मन्त्रित्व मोननांगौ आरो जोंनि समस्तिनि लोगोसे जोंनि बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ मोजाङै माने फोसाबलांनायाव मदद होनांगौ आं मन्त्रि मासिनि बेलायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बा बे एनडिएनि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायगोन आं खावलायदों जे जिहेतु जोंहा अदालगुरियाव ओरै मोनबाय ओमफ्राय ओरैथिंजाय जोंनिथिंजाय सासे मोननांगौ बे मोननांगौआव जिहेतु क'क्राझारा प्रेस्टिजियास मोनसे समस्ति बे हिसाबै जोंहा पाब्लिकनि बिराद डिमान्ड दं आरो पाब्लिकनि बिराद सेन्टिमेन्ट दं जिहेतु जिखुनु बर'फोरनि मा होनो बेखौ जांख्रिखांनाया क'क्राझारनिफ्राय स्टार्ट जादों दा बे बिराद हिउज सेन्टिमेन्ट दं जोंनि बर' माहारिनाव क'क्राझारनिफ्रायनो जितु सोमजियो ओंखायनो जुदि होआबा बिथांमोनहा बिराद डिसएपइन्टेड जागोन माबाफ्रा समस्तिनि मानसिफ्रा आरो क'क्राझारबासिफ्रा बिराद डिसएपइन्टेड जागोन ओंखायनो बर' सेन्टिमेन्टखौ हमथानानै लाखिनोबा क'क्राझार समस्तियावहाय मन्त्रित्वखौ होनांगोन आं बेखौ सानो बे आंनि थाखायल' नङा जे आं मन्त्रि नांगौ बेनि थाखाय नङा जिहेतु नोङो क'क्राझारानो जोंनोहा बिखा मा होनो बेखौ आमाय थखल होनो नामा दा बेहाय जोङो क'क्राझारनि मानसिफोरखौ जोङो हमथानानै लाखिनोबा बिसोरखौबो जोङो जोंनि 5 बोसोराव जोंनि रायजो माने गभर्नमेन्टजों सहाय सहजुगिता मोनफानोबा बिथांमोनखौबो एसे रेसपेक्ट होनाय जागोन आरो होयोबा जों नुदों थारैनो दिनैबो देबोरगाव ब्लक बिपिएफनिफ्रायबो मन्त्रि बिफान दाबिनायखौ जों नुनो मोन्दों दा बे बिथिङाव गोबां बियाबनि लोगोसे क'क्राझारनि रायजो राजाफ्रा मन्त्रि मोननायखौ लुबैदों मेडामनि बेलायाव दा थारैनो मन्त्रि मोनमारोबा बा माबायदि बिफानखौ लुबैदों आरो माबायदि खामानि मावगोन होननानै मेडामा आं बिफानखौ दा एक्जाक्ट बुंनो हाला खिन्थु जे बिबानखौ मोनबा रायजोनि खामानि मावनो हागोन बे बिबानखौनो आं लागोन जे बिबानखौ मोनबा रायजोनि माने आं एकदम गामि गामि खामानि मावनो हागोन बेखौसो आं लागोन गोजोननाय थाबाय